हेलो लोगोफोर आं नोंथांमोननिसिम दिनै आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने नोंथांमोना मिथिखागौ आङो मानि सायाव भिडिअ बनायदों स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर दायो बिबार लाजोबबाय आंनि जुखाम आबाद मावनाया नायलांबाय थादो नै लोगोफोर माने ओरैबायदि गोजौ गोजौ जादों दै लोगोफोर गोजौ गोजौ जादों 9 फुटहालागै जागोन नै नाय आं मा मिसाङाव दङ आं माने आलियावसो गाखोनानै दङ आरो गोजौ गुसिनै नै मिसां गाहायाव दङ आङो नै ओरैबायदि गोजौ गोजौ जादों दे लोगोफोर बिसिंनिया एसे लेट गायदोंमोन नालाय बेनिखायनो एसे लेट बिबार लाहांबाय आरो बिसिंनियाबो नै बिसिंनियाबो लागासिनो दं बिबार माने मा होननो आरो न' स' दाखालि आरो मैया ओरैबायदि मा होनो बार फैदोंमोन ना बे बारजों एसे नस्थ' जाबाय दे आंहा लोगोफोर माने गेजेरावहा एसे माबाजोब्बाय आरो लेमनानै थाजोब्बाय इसांद्रायबो नङा 150 दालसो जागोन खोमा बिदि एसे नस्थ' जाबाय आरो लोगोफोर आं दायो जुखाम गेजेर गेजेर एसे गेप्स थानायावहा आङो नायथिंदों आरो खिन्थु इसेबां जेबो जायाखै माने ओरैबायदि गोजौ गोजौ जादों दे लोगोफोर माने फिथाइ थाइजोब्बायना खायसे खायसे दासो खुंहांदों आरो लोगोफोर इसिं थांनो हाला माने एसे लामाया गेप्स दोननाया एसे फिसा जाबाय आंनिया बे गेजेरावनो आरो नैबे गेजेरावहाय एसे लेमना दङ आरो ओरैहाय बिबार लाजोब्बाय आरो ओमफ्राय इसिंनिया एसे लेटमोन नालाय बेखायनो इसिंनियाबो एसे लेट जासिगोन आरो बिबार लानाया नै बा इसिंनियाबो समान जाबाय दे लोगोफोर उनाव गायनायाबो समान गोजा जाबाय थाइनै थाइनै थाइदों नै लोगोफोर फिथाइया आं माने थाइसे दखानिया बुंदोंमोन थाइसेल' जागोन होननानै खिन्थु थाइनै थाइनै जादों माथो नोंथांमोनाबो फैगोन बोसोरावहा ट्राइ खालामनो हागोन दे लोगोफोर माने ओरैनो थाथनाङा एसेबाबो जि मोनो आबादफोरखौ मावनांगौ आरो ओरैनो थास्लायस्लाय आरो गावनि हाफोरखौलाय बोरैथो दलहल दोनबाय थानो मालाय बांगालफोराबा एसेबां मावो बेनिखायनो जोंबो मावनांगौ दे लोगोफोर थाइसेल' नैबेयो बायबाय नै इसिंनिया बिफाङा एसे बारा एसेबां दाग्राद्राय जायासै माने थिगनि आरो बे दंफाङा दाग्राना फिथाइयाबो मोजां होखादों आरो नै लोगोफोर फिथाइया बिराद बरिया बिनिया साइज गिदिर साइज जागोन आरो मोजां नुखायो बिबार बारबोला आरो फुरा बारजोबबोला बिराद मोजां नुदों नै बिदि आरो भिउआ लोगोफोर नायस'बाबो नायस'ननो हाया नै बेयो आंनि गय बागान दे लोगोफोर एसे गायना लादों आरो आं बेयावहा बियो 6 बोसोर जाबाय दे देग्लाय एसे फानजेनो मोनबाय आरो नेक्स्ट इयाराव एसे मोनसिनगोनदां माने आं बे सिंनि गेजेराव मोनसे प्लान खालामदों दे माबा मोनसे आं बुस्थु गायगोन बेयावहा उनावहा आङो नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोफोर आं दोहै बेखौ साफ खालामदोंमोन इसिं एसे थाबावबायलै हाजोबासै लोगोफोर ओरैबायदि समायना जाखादों नै रानस्राव स्राव लोगोफोर थारमाने आङो नैबेयावहा फैबावदों दे लोगोफोर आंहा गय बागाना 3 दङ एसे एसे आरो बुरजाबो नङा माने बेयाव एसे हा थानायखौ आङो गायनानै लादों आरो लोगोफोर स' आङो फिथाइखौबो हानाखै दे हाफोर ओरैनो बोरि थानायफोरखौलाय आङो ओरैनो मानथो दोननो होननानै गायना लाबाय आरो लोगोफोर
बारा एसेबां फिथाइ गैया नै बहाबाथ' गैस्राया देग्लाय बहुद खमलै लोगोफोर दाखालि दाबसेखौ न' खाथिनिखौ आङो हाननाय जाबाय माने एसेबां जिबायदि ओंखारनांगौ थांनाय बोसोराव आङो जिबायदि मोन्दोंमोन देग्लाय बोसोराव आङो बेबायदि मोनासै आरो लोगोफोर जेबो नङा नेक्स्ट टाइमाव आरो फैलायगोन आरो बोसोरसेयाव खनसे इनकाम आरो बियो नायदो लोगोफोर माने बियो 12 इयार्स जाबाय दै आङो ओइखौसो गायदोंमोन 2020आवहा बैखौ बिसिन दाबसे दङ आरो नै बेयाव दाबसे दङ आरो लोगोफोर बिदिनो आरो आंनिया बागाना फिसा फिसा आरो एसेबांबो नङा माने बेफोरजोंनो एसे खरसा मोनजायो आरो लोगोफोर नैबे आंनिया फख्रि दंमोन दै बेयाव सिगाङाव आङो हा हरदोंमोन बेयावहा जाजोबासै कमप्लिट हाग्रा गुदुसो जाबाय नै माने आङो देग्लायबो प्लान खालामदोंमोन खिन्थु आङो हायाखैसै आरो लोगोफोर नाजानोसै माने आङो बे फुख्रिखौ आङो दोनबाय थाया आङो फबगोनसो दै एबारबा आङो बे फुख्रिखौ फबगोन आरो लोगोसे आङो गयखौनो गायबावना होगोन आरो बेयाव नांगौबा एसेबाबो मोनगोन ना आङो नै दै लोगोफोर आङो दै बैनिफ्राय इसिं लाहरदोंमोन ना केमेराखौ नैबे सक्र'आमोन आरो बेबो बिबार लाहांबायसै खुनबाय खायसे खायसे खुनबाय आरो बेबो बेफोरलाय बिबार लाहांदोंसै नै लोगोफोर माने बेखौ आङो साबसिन नुदों दै फिथाइया बेनिया एसे मोजांसिन जागोनदां माने मबेखौ आं दायो नायबायसो थादों नालाय मबे मोजां जायो आङो बेखौनो नेक्स्ट इयाराव आङो गायगोन आरो नै फिथाइयाबो गिदिर फैखादों आरो फैनायालाय एसे बारखौसो एसे गिबाय थाबायमोन आङो बहुद नस्थ' जागौमोन नङाबाथ' बायनायमोनबोला ओरैबायदि फैबायना साननै फैखादों बाराबो नायदो लोगोफोर नै आङो दोहैबाय सिंनिफ्राय आङो लादोंमोन आरो केमेराखौ दायो सिंनिफ्राय लाबाय जादों ओरैबायदि नुयो आरो नै लोगोफोर ओरैबायदि समायना नुखायो नै ओमफ्राय ओरै आरो लोगोफोर आंनिया माने एल साइज आरो नै बिसिनियाबो बिबार लाजोब्बाय ओइलाय बै सिगां गायनायामोन बिबार लाजोब्बाय आरो नै ओरैहाय ओइ सेम बियो एसे लेटखामोन नालाय बेनिखायनो बिबार लाथ'वाखै लोगोफोर बेबो लाखाबाय गैला आरो बेनोसै आरो सप्तासेबानो फुरा क्लियार जासिगोन आरो स' आङो बिबार लाजोब्बासो भिडिअखौ बानायनोसै दै लोगोफोर दायो आङो बनायथ'ला जुदि नोंथांमोनाबो गायनो सानदोंब्ला एसे परामर्शखौ लालायगोन होननानै आङो कमेन्टफोराव सोंहरबानो जाबाय आङो माबायदि खिन्थानांगौ आङो खिन्थानांगौखौ आङो नोंथांमोननो एन्सारखौ होगोन जिबायदि आं गायनाय बायदि होयो आरो लोगोफोर स' गावबा गाव एक्सपिरियेन्सजों गायबाबो मोजांसिन जायो गय बागानाबो लोगोसे दै लोगोफोर नै आंनिया ओरैहाय दाबसेया बैयाव थाबोबाय बैलाय दाबसेया नैबेयावहा ओमफ्राय दाबसेया न'आवहा दङ आरो आंनिया दुब्लियाबो न' खाथियावनो बिराद मोजांसो जायो स' लोगोफोर नोंथांमोननो आङो दिनै आरो जुखाम आबादा माबायदि जादों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय माने भिडिअखौनो आङो थाब बेलेगनिबो लाबोनाय जायाखै माने गोबावदोंसो लाबोबाय थानाय जादों बेनिखायनो सरि माने आरो जुखाम आबादनि माने खोन्थिबाय थाब्लाबो किसुमाना बेखौनो होबाय थायो बेबायदि जायोना बेनिखायनो आङो एसेबां थाब होनायानो जादों सानब्रै सानबा बेफोरबायदिनि गेजेराव आङो भिडिअखौ होबाय थानाय जादों अब्लाबो निमाहा खालामगोन लोगोफोर माने उपाय गैया आरो होनो गोनां जायो माने नोंसोरबो नेक्स्ट इयारावहा सोलोंनो हागोन माबाफोर सोंनो गोसोब्ला सोंनो हागोन आङो नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो जाहा सानैसोआ सोंबाय एम्फौनि मुलि मा सारो होननानै सोंहरबाय थादों माने एम्फौनि मुलिखौ आङो एसेबां दामिखौबो आङो होनाय जायाखै बेयावहा
अस्टाड दङ बे अस्टाडखौनो आङो एम्फौनि मुलियाव आं खनसेल' सारदोंमोन बे खनसेयावनो मोजां क्लियार जादों आरो माने एम्फौफोरा थैदों आरो आङो मोजां रिजाल्टखौ मोननो हादों आरो अस्टाडजोंनो स' नोंथांमोनाबो जुदि ट्राइ खालामनोबाला नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन बे अस्टाड मुलिखौ आरो बाहायनानै एम्फौआ खारोना खाराब्ला जुदि बेलेगखौ सारबानो जाबाय आरो लोगोफोर स' होमबा भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर दिनैनिखौ बाय बाय लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन।